दिनै खैराबारि BPF राजखान्थि हान्जानि जिथु अफिस बे अफिसाव भेरगाव जिल्ला करनिया कछारी सेल BPF बे दानायनि थांखि मोनसे मेल माने जलांबाय आरो बे मेलाव जोङो 50 जनिया मोनसे करनिया कछारी सेल BPF जोङो दानो हाखांबाय आरो बे कमिटिया फैबाय थानाय इलेक्शनाव जोंनि गथै करनिया जाति जनगोष्ठीखौ बिथांमोना माने बिथांमोननि जानानै बिथांमोना खामानि मावगोन ओमफ्राय लोगोसे जितु इसु दङ सार्टिफिकेटनि इसु बे इसुफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोना माने नाजागोन जोंनि दला नाजागोन आरो बेनि थाखाय दिनै बे कमिटिनि गेजेरजों जोङो बेखौ मावफुंनो थाखाय जोङो नाजागोन गतिके जोङो आसा खालामबाय फैबाय थानाय समाव जोंनि करनिया जाति जनगोष्ठीनि जिमानखिनि माने भटार्स दं बे भटार्सफ्रा जोंखौ हेफाजाब होगोन जों बेखौ आसा खालामदों दा जोङो BTC हालामाव जों नुनो मोनबाय दिनै प्रमद बर'नि सरकारा 5 बोसोर आरो 3 मास 4 मासल' दंबावो बे 3 मास 4 मास माने थानाय माने बोथोराव बिथांमोनालाय आरो मा मावबावनो दिनै 8 बोसोर थांबाय 4.5 बोसोर थांबाय बे 4.5 बोसोराव बिथांमोना जेबो खामानि मावालाबासिनो खुगाजोंल' बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ फोसावबाय थाबाय दिनै फिल्डआव हले जेबो गैया दिनै साख्रि होदों होनना बुंदों जोंनि भेरगाव जिल्लायाव साबेसे मानसिनो साख्रि होखो जेबो गैया सासेबो उदाहरन होनो हाया जोंनि भेरगाव जिल्लायाव दलं गंसेनि बिथांमोना उदाहरन होनो हाया लामा गंसे मोजां बानायदों होननानै उदाहरन होनो हाया दा बिदि सरकारा जुदि थाबाय थायोब्ला भबिष्यत बे BTC हालामनि 35 लाख मानसिफ्रा जोङो एकदम बन्चित जानो गोनां जागोन आरो जोङो भबिष्यत जोङो मोजाङाव जोङो आगान सुरनो जों हानाय नङा गतिके जोंहा भबिष्यत दङ गथ' गथायफोरखौ जोङो माने गोजौ थाखोआव लांनायनि खोथा दङ जों खुनु दिन जों बिदि लांनो हानाय नङा दिनै एकदम दिनै जों खोनानो मोनो बे माखासे अभियोग माने जाफैदों दिनै BTC माने माबायाव मा होनो माने सेक्रेटारि अफिसाव बिदिनो एखेबारे सोरबाया एजेन्ट जानानै फैसा खामथिङो बिराद दुर्निति जादों बे बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना रायजोनि सिगाङाव हले सिमान लाया गथै जोंनि जायफोर ठिकादारफोर दङ बे ठिकादारफ्रा रायजो राजानिफ्राव जोंनि सिगाङाव अजद होदों 18% 20% जायो होननानै माखासे अजद होगासिनो दङ गतिके जों बे अभियोगखौ जोङो माने खोनानो मोनदों गतिके बेफोर जुदि जामारदोंब्ला बे बिराद दुर्भाग्यजनक माने बाथ्रा मानो बे BTCखौ मोननो थांनायाव प्राय 16.5 बोसोर संग्राम खालामदों 16.5 बोसोर बेयाव हाजारजन मानसिफ्रा मुंख्लं जादों हाजारजन मानसिफ्रा न' बां सावजादों ओमफ्राय गामिफ्रा सेवहांगार जादों गोबां मानसिफ्रा जेल हाजतआव थानांदों गतिके बे बिनि बिनिमयावसो जोङो BTC मोननो हादों बे BTC खुंथायाव थाग्रा मानसिफ्रा ओंखायनो बे रायजो राजाफोरनि थाखाय मोजां सिन्था खालामनांगौ गतिके जों बेखौ दा दिनै जोङो नुनो मोनाखै बे बिराद माने दुर्भाग्यजनक बाथ्रा आरोखि बे रिसेन्टलि किताबनि जितु पाइरेसि जानाय ओंखारबाय बेयावबो जितु निजिमा दुर्निति जादों बे बाथ्राया ओंखारदों दिनै बिनि जितु एन्सार बे एन्सारखौ बिथांमोना मोजां रोखोमनि होनांगौ मानो दिनैसिम होआखै गतिके रायजो राजाफ्रा दोनगासिनो दं गतिके बिनि एन्सारखौबो बिथांमोना मोजां रोखोमनि होथों जों बेखौ माने खावलायहरदों प्रमद बर'नि सरकारखौ जोङो खावलायहरदों गतिके बिनि अनगायैबो दिनै खोनादों जोंनि उदालगुरि जिल्लायाव बिथांमोना होनदोंमोन LIT गायसनगोन बेबो गैया दिनै बरमायाव माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानो गोनांमोन बेफोर मानो जायाखिसै बे उदालगुरि माने जोंनि जिल्लानि हेड टाउनियाव मोनसे ट्राइबेल इउनिभार्सिटि जानो गोनांमोन बेफोर मानो जायाखिसै मा खारनाव जायाखिसै बे बाथ्राफोरखौ बिथांमोना इलेक्शननि सिगां रायजो राजानो मोजाङै फोरमायनानै होथों जों बेखौ दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो खावलायहरबाय जोङो प्रमद बर' बिथांनि खोथाखौ दोन बिथाङाथ' गोबां गाहायाव थांबाय बिथांनि मावनांगौ खामानियाथ' दिनै जोबफैबाय मावगोन होननानैनो दिनै 5 बोसोरा जोबलांबाय नाथाय दिनै जा आसा एसे दंमोन बिश्वजित दैमारिखौ लानानै बिथाङाबो दिनै जोबबाय बिनिखायनो फैबाय थानाय समाव जोङो गोदानै BTCखौ आरो लुखांफिननो गोहो गोरा खालामनो दिनै जोङो करनिया कछारी सेल BPF दानाय जाबाय जायफोर सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जायफोरखौ होनाय जादों दसे उनाव बेखौ घोषणा खालामनाय जासिगोन बेनिखायनो सेंग्रा सिख्ला युथफोरा रेडि जानानै था फैबाय थानाय समाव जों BPFखौ बांसिननिख्रुइ बांसिन स्ट्रं खालामनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ गोजोन्थों
नंगौ जोङो बिश्वजित दैमारि बिथांखौ बर' जातिनि मुङावनो बर' हारिनि खामानि मावनोनो बिजेपिआव जइन जादों होननानै जों खोनादोंमोन नाथाय दिनै बर' हारिनि बिटिसिनि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बिथाङा थांदोंमोनब्लाबो दिनै बर'नि समस्याया दिनै जोबनानै थाङाखै एनडिएफबिनि समस्या जोंहा स्कुल कलेज सरकारि खालामनायनि समस्या साकरि बाकरिनि समस्या जेबो समस्या दिनै बिश्वजित दैमारि सार बिथां बिजेपिआव जगदान जानायनि उनावबो जेबो जायाखै जोङो खोनायो आरो नुयो खोनानायाव नुनायाव बिश्वजित दैमारि सारनि मासिया बहुत गोजौआव आसामनि चिफ मिनिस्टारनिख्रुइबो गोजौआव बिथांखौ माब्लाबा एसेम्ब्लियाव सार होननानै बिश्वजित दैमारि बिथांखौ बुंनो गोनां जायो नाथाय दिनै बिटिसिनि गोहोआ गोदो जेरैमोन बिनिख्रुइ 50% गाहायाव थांनायखौसो जों नुनो मोनबाय अब्ला बेखौनो दिनै बिश्वजित दैमारि साराबो नायबायल' थायो बिथाङा दिनै एसेबां गिदिर राजनीतिक दलाव थानानै बिटिसिनि रायजोनि बिसेसकै बिदा फंबायनि आंखालनि समाव बिटिसिनि रायजोनि बिदा फंबायनि दिनै अलखदनि समाव दिनै हेंथा होनाय आरो अलखदनि समाव जोंखौ हेफाजाब होनायखौ जों फ्राय नुबोनो मोनाखै अब्ला बिथांनि एसेबां गिदिर राष्ट्रीय दलाव जगदान जानायनि उनावबो बिटिसिनि रायजोनि बिदा फंबायनि अलखदा दिनै जोबनानै थाङाखै दिनै नोंथांमोना नुगासिनो दं बिश्वजित दैमारि सारनि मासिया बेसेबां गोजौ जोङो सानदोंमोन बिश्वजित दैमारि सार बिथाङा दिनै बिटिसि रायजोनि थाखाय गोबां खामानि मावगोन होननानै